사보트리 보시면다리 진다봇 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 사보트리 보시면다리 진다봇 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 नों बे गामिनिखा नामा? बे न'आ सोरनि गामियाव गोग्लैयो? बे न'आथ' नैबे गामियावनो गोलैयो। अब्ला बिदिब्ला आंबो बे गामिनिखा। अ नोंथ' दखमखानोसैमोन ना? ओइ शिट जोङो भट बिनो थाखाय फैदों। ओहो आं रोङा। जेबो गिदिर बाथ्रा नङा, आं नोंखौ फोरोंगोन। भट होनायनि सिगां आखायाव हमनानै आसियाव खालि रंजों फुनो। अबे आसियाव? नैबे आसियाव। आंनि आसियाव हमदों। नायफैनाय मा जादों बिनानाव? मानो होसिख्रावदों? मा जादों बिनानाव? आंनि आखाइ हमदों बियो। आखाइ हमदों। मा जादों बिनानाव? आसियाव हमदों। से सैमाफोरसो फैदों माथो। आच्छा राजा बे मा दावराव जाखो? आदा बे सेंग्राया आंनि आसियाव हमदों। नैबे हौवाया आंनि आसियाव हमदों। मा जादों? आसियाव हमदों? आरो मोसौ बोरमा मा एसां जरजबस्ति? नोंनि न'आव बिमा बिनानावफोर गैया नामा? आरे मानो सानथिं माथिं सिख्ला मानसिखौ आखायाव हमदों नोङो? हारि आंथ' आखायाव हमाखै, आसियावसो हमदों। ओइ बोरमा आसियाव दायो। आखायाथ' आसियावनो थायो। अ माने आसियावसो हमदों, आखायाव हमाखै। जागोन बिदिब्ला आखाइखौनो हमगोन। अब्ला आंनि आखाइया माहाय दं? हारि बाय आखायाथ' मोदोमावनो दं। आंनि मोदोमाव दांदों? बाब्रे बाब नों आंनि मोदोमावसो दांदों। अ थारमाने नों बेनि मोदोमखौ मालिस खालामदों? नाय नों आंनाव निमाहा बि नङाबा जों साब्रैनिफ्राय भट मोना। मानि निमाहा? आदा निमाहा बि। नंगौ भाई, बिसिनाव साब्रै भट दं। मानसिफ्राथ' भटनि थाखाय गासिखौबो मावजोबो। बेथ' निमा बिनासो बि ओइ बे साब्रै भटनि थाखाय देरहाब्लाबो बे देरहानायखौ आंनो नाङा। खोनासं आदा, नै बे देरहानाया नोंनि थाखाय नङा, बिनानाव साबित्रिनि थाखायसो। अ जागोन बेयाव जा जाबाय जाबाय, आं बिनि थाखाय लाजिनाय मोनदों। ए नों जोबोर गिदिर मानसि माइकजों बुंलायलायनाय निमाहा बिगोर। ओइ भाई बिसिनाव साब्रैनि भट दं, निमाहा बिना। जागोन निमाहा होदो। भटखौ भिखारि बायदि बायहेरायाव बिबा मोनो। जुदि नोंनो भट नांगौबोला नोङो जोंनि न' सिङाव फै। थौ आदा फै। आदै आदै आइदै आदै आदै आइदै आइदै आइदै। बे न' सिङाव थानाय खानै भट होग्राया दुप्लिकेट भटसो।